मेन पेनेलखौ बेखेवनानै लागोन रोजा रोजा साबायखर थाबाय बयनिसिमबो बिदिब्ला जोङो बे बुब्लिनिफ्रायनो दिनैनिफ्राय जागायनानै जोंनि हाबाफारिया जागायलांबाय थासिगोन होननानै आं फोसावबाय आरो बेजोंनो लोगो लोगो जोङो बे समाव फिरफिला बिर होनाय हाबाफारि दंबावो बे हाबाफारिखौ जोङो मावफुंनानै लानो थाखाय जोङो सानबाय दान्दिसे सम 1 मिनिट जाहाथे बिथांमोनहा जोंनि मावफुंनो लानाय हाबाफारिखौ मोजाङै मोजां जाफुंसारहोयो बेखौ जोङो बिथांमोननियाव आरज गाबगोन आरो समाव गोजोननायखौ बयनोबो जासिहरबाय लोगोफोर आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोननो देखायलांनो सानदों माने नैबे बैसागु प्रग्राम आरोखि ना सबायझार आन्चलिक हारिमु आफादनि बानजायनायाव दिनै नैबे रंजालि बैसागु प्रग्रामा जानो थांगासिनो दङ नोंथांमोना नायलांबानो जाबाय आं देखायलांगासिनो दा माने रेडि खालामगासिनो दं आरोखि दसेनि उनावनो ओपनिं खालामसिगोन दा बेखौनो आं नोंथांमोननो शेयार खालामनो सानदों नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरोखि गोलाव खालामालासे गिबि साननि जिथु साइनासालि दरखं बेखेवनाय बेखौ जोङो गिबि हाबाफारि बायदियै बे बुब्लियाव जोङो मावफुंनानै लानो आवगायबाय बेयावनो बाहागो लाफैनो हानाय जोंनि खावलायनाय बायदियै जोंहा साइनासालि बेखेवगिरि बिथाङाबो जोंनि गेजेराव जोंजों नुजाफैनो हाबाय आरो बेयावनो जोंनि दख'रानि सिङाव थानाय दाब दाब गामिनि गावबुरा नेहाथारि बिथांमोनजों लोगोसे सानसुमै मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोन आं बे समाव गोदान बोसोर रंजालि बैसागु बोथोरनि आरो सबायझार हारिमु दख'रा हारिमु आफादनि सासे सोद्रोमा जानानै आं गासैखौबो फरायग्रोनानै लाबाय आं मिजिं खालामदों जोंनि हाबाफारिया जागानिफ्राय जोबजासिम रायजो राजानि मददजों मोजाङै मोजां जाफुंसारलांगोन आरो रायजो राजानि सहजोंनो जोङो रंजालि बैसागु मोजाङै मोजां बारलांनो हागोन होनना आं मिजिं खालामदों गोलाव खालामनो सानाखिसै आं जोंनि गेजेराव जोंनि खावलायनाय बायदियै गाहाय आलासि बिथाङा सौफैखानो हाबाय आं बे समाव बिथांखौ गावनि बेसेन गोसा सिनायथिखौ लानो थाखाय गुरै खावलायबाय सुरजित इस्लारि बारगमा सिंगिरि सबायझार बिसिडिसि आरो बिथांखौ दख'रा हारिमु आफादनि जानानै गांसे आर'नाइजों बरायगोन जोङो फिथा हास'नायनि सिगां बिथांखौ जोंनि हाबाफारिनि सोमोन्दै आरो बैसागुनि सोमोन्दै फंनैसो बाथ्राजों सुंद'यैब्लाबो गावनि बेसेन गोसा समखौ लानो थाखाय आं गुरै खावलायबाय सबायझार हारिमु आफाद हारिमु देंखो मोनाबिलि जेनाखि कमिटिनि सोद्रोमा साफ्रोमबोनिसिम गिबियाव आंनि खुलुमनाय सिबिनायखौ आङो बावहरनाय थाबाय जोङो बयबो मिथिगौ बे सबायझाराव बोसोरफ्रोमबो जेनाखि बोसोर गोदानखौ बरायनायजों लोगोसे जेनाखि बैसागु फोरबो फालिनाय बे प्रग्रामखौ अरायसम खुंबाय थायो खुङै खुङै जोङो मिथिनो मोन्दों दिनैहाय बियो 25 बोसोर दिनै आगान सुरबाय दा बे 25 आगान सुरनायजों लोगोसे दा जों बेखौ मिथिनो हायो जे जुबली सिलभार जुबली होननानै दा बे सिलभार जुबलीयाव जेसेबांनाखि बेयाव जोंनि बे सबायझार हारिमु आफादनि आन्दाराव गोलैनाय जेनाखि रायजो राजा बा गावबुरा बिथांमोननिसिम आंनि खुलुमनाय सिबिनायखौ बावहरबाय बे हाबाफारिखौ जेनाखि साननैनि हाबाफारि लादों बेनो जाहैबाय 19 तारिख आरो 20 तारिख जाहाथे बे हाबाफारियाव जोङो मिथिगौ मोनसे प्रग्राम खुंनायाव बिराद खस्थ' मोनो मानोना मेंनाय गैयालासे रां रुफानि हक बा फिजिकेलि हक फाइनान्सियेलि हक बिराद खस्थ' मोनो दा बेनि थाखाय जेनाखि बे सबायझार एरियानि जेनाखि हारिमु आफादनि जेसेबांनाखि सोद्रोमाफोर दं सोद्रोमा साफ्रोमनिसिमबो आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ आङो बावहरनायजों आरो लोगोसे आं धन्यबाद होबाय जाहाथे बेबादिनो अरायसम बे प्रग्रामा बे जायगायावहाय जोङो मिथिनो मोनो मानोना मोनसेबो आं दिनैसिम आं मिथिनाय मथे आङो बे प्रग्रामाव फैयालासे थाङाखै मथा मथि मोनफ्रोमबो प्रग्रामाव आं एटेन्ड जाबाय थानो मोनो जाहाथे मोनफ्रोमबो प्रग्रामाव जेरै सिगांहाय 25 बोसोर
सिम दिनै जासियावबो मोनसेबो बे प्रग्राम खुंनायाव मोनसेबो घटना जायाखै दिनैसिम दा बेबादिनो जाहाथे दिनैनि बा गाबोननि जे बे प्रग्रामावहाय जाहाथे मोजाङै मोजां खुंफुंनो हायो बेनि थाखाय आङो आनान गसाइनावहाय आरज गाबनाय थाबाय आरो बेजों लोगोसे कमिटिनि साफ्रोमबो सोद्रोमाफोरनिसिम बा साफ्रोमबो जोंनि बे सुबाइजार एरियानि मानसिफोरनिसिम आं खावलायनाय थाबाय जाहाथे बेयावहाय जोङो बयबो मोनसे प्रग्राम खुंनायाव जों बयबो गावजों गाव जों हेफाजाब होलायनानै जाहाथे मोजाङै बारग'होनो हायो बेखौ आङो मिजिंथिबाय आरो बेजों लोगोसे दिनैनि जिनिखि बे 25थिनि जिनिखि बे मेन पेन्डेल बेखेवनाय हाबाफारिखौ आंनो होनायनि थाखायबो आं बिराद गोजोननायजों लोगोसे नोंथांमोनखौ साबायखर बावनायजों लोगोसे दिनैनि बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय आं आखायाव लानाय थाबाय गोजोनथोंसै हमलायलायो आरो जोङो मेन पेन्डेलखौ बेखेवनानै लागोन रोजा रोजा साबायखर थाबाय बयनिसिमबो बिदिब्ला जोङो बे बुब्लिनिफ्रायनो दिनैनिफ्राय जागायनानै जोंनि हाबाफारिया जागायलांबाय थासिगोन होननानै आं फोसावबाय आरो बेजोंनो लोगो लोगो जोङो बे समाव फिरफिला बिरहोनाय हाबाफारि दंबावो बे हाबाफारिखौ जोङो मावफुंनानै लानो थाखाय जोङो सानबाय गावबुरा नेहाथारि आरो सानसुमै मेलेमजिबि रायजो नोंथांमोन आं गिबियाव आरो फिन खेबसेबाव नोंथांमोनखौ गासैखौबो रंजालि बैसागु बोथोरनि गोसो गोरबोजों बरायग्रोनानै लाबाय आरो बिथांखौ मदद होगोन जोंनि सुबाइजार दख'रा हारिमु लायबाय आरो बेनि उनाव जोङो गावबुरा नेहाथारि आरो लोगोसे मदद होगिरि गासैबो गामिनिया गावजों लोगोसे मददगिरि दमगाव भिलेज जोङो फिरफिलाखौ बिरहोग्रोथारनाङा आरो दान्दिसे सम अननानै गिबियाव जोङो दख'रा माइ आफादनि फिरफिलाखौ बिरहोगोन अन्नानै गामिफोरनिया बिरहोथ'ग्रोनो नाङा जोङो दख'रा हारिमु आफादनि फिरफिलाखौ बिरहोग्रोनानै लागोन बिनि उनाव जोङो जयैनो गासैबो गामिनिखौ बिरहोगोन गासैबो गामिनिया बिरहोनो हासिगौ जय बैसागुनि सुबाइजार दख'रा हारिमु आफादनि रुपाथि मायथाइनि साबायखर थाबाय गासैबो फिरफिला बिरहोगिरि बिथांमोनखौ आङो साबायखर बावगोन दा जोङो गांसे आर'नाइजों आं बराय बिथांमोनखौ गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय आं सिगांदों जाय बिथांमोनहा रुंसारि जालांबाय बिथांमोनखौ जोङो गोसोखांनानै दान्दिसे सम 1 मिनिट जाहाथे बिथांमोनहा जोंनि मावफुंनो लानाय हाबाफारिखौ मोजाङै मोजां जाफुंसारहोयो बेखौ जोङो बिथांमोननियाव आर'ज गाबगोन आरो बिथांमोननि सोरगोआरि जिउमायाबो जेन' सोरगोआव आलो गोजोनै थानो मोनो बिनि थाखाय मुंख्लंफोरनो दाहा बावनाय बे हाबाफारिखौ मावफुंनो सिगांबाय जागायबाय जाबाय बिदिब्ला जोङो
बिबार बावनाय हाबाफारिया थांबाय थागोन। बिबार बावनायाबो थाबाय थागोन आरो